गासै मिडियानि मावथि लोगो नोंथांमोन, जों दिनै एक्स एनडिएफबि हिसाबै मोनसे जों आफाद दाना लादों आरो बिनिनो आं आफादगिरि हिसाबै नोंथांमोनखौ गासैखौबो आङो हामग्लायनाय होदों आरो बेवहाय जोङो एक्स एनडिएफबि वेलफेयार हिसाबै जोङो मोनसे जों आफाद दाना लादों। मानो होनब्ला जों एनडिएफबि हिसाबै थांनाय 1986 मायथाइनिफ्राय 2020 मायथाइनि 27 जानुवारिसिमहालागै फ्राय 34 बोसोर जोङो संग्राम खालामदोंमोन आरो बे संग्रामनि गेजेरजों जोङो बिटिआर सुक्ति जों मोननो हादों आरो बे थांनाय गोलाव सम संग्राम खालामनायनि गेजेराव जोङो हाथियार सोमावसारनायनि गेजेराव जोङो एनडिएफबिआ फ्राय मोनब्रै जोङो दालायाव जोङो गावस्रालांदोंमोन गोबां जाहोननि थाखाय। नाथाय सुक्तिनि उनाव जों 2020 मायथाइनि 27 जानुवारिनि उनावहाय एनडिएफबि हिसाबै जेसेबांखिनि हाथियारनि लानानै दावहा नांनाय आफादफोर दंमोन गासैखौबो आफाद हिसाबै सिफायनानै होबाय आरो सिफायनायनि होनायनि उनावहाय जोङो दिनै माहारिनि गेजेराव जिहेतु जोंबो सासे सुबुं हिसाबै जोङो जोंनि न'खर, जोंनि समाज, जोंनि धोरोम आरो जोङो सामाजिक भाबे जोङो थांना थानो जोङो नाजाबोदोंमोन आरो एसे हायो जोङो समाजजों जों गोरोबनानै खामानि मावनानै जों थांना थानो जोङो नाजादों। नाथाय थांनाय नैबे 4 बोसोराव जोङो सुक्ति हिसाबै जेसेबांखिनि जोङो दिनै मोनथायफोर दफाफोर जों मोननो हादों बेखौ जोङो नोजोर खालामनानै जों नुबाय बे थांनाय बोसोरब्रै समाव दिनैसिमहालागै जोंनि गेजेराव जोङो एक्स एनडिएफबि हिसाबै जेरैबायदि माने थांना थानांगौमोन बा जेरैबायदि जोंनि बिटिआरनि सुक्तियाव जेफोर दफाफ्रा जोंहा मावफुंजानांगौमोन दिनै बेफोरो दिनैसिमहालागै मावफुंजायाखै। दिनै गहपुरसिमहालागै जि सिमा बारायनाय बे सिमाया दिनैसिमहालागै कमप्लिट जायाखै। दा बेखौ जोंहा एक्स एनडिएफबि हिसाबै जोङो दिनै माने जोंहा साननो गोनां जानानै फैदों आरो जिहेथु जोंहा बेयाव दायित्व दङ, जोंहा मावफुंनांगौनि दायित्व दं आरो लोगोसेयै जाय बिथां जोंहा रन्जन दैमारि डिआर नाब्ला सार, बिथाङा एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि, बिथाङा सुक्तिनि उनावबो दिनैसिमहालागै जेल जानानै थादों आरो बेजों लोगोसे फ्राय 60सा माने जोंनि एक्स माने एनडिएफबि मावथिफ्रा दिनैसिमहालागै जेल जानानै दं। दा बिथांमोनखौ बख'नांगौआबो जोंनिनो दायित्व थाबाय आरो बेजों लोगोसे जों जेसेबांखिनि एक्स एनडिएफबिफोर दं बै समाव आन्दलननि समाव गोबां समावनो पुलिस आर्मिफोरजों हमजानानै दिनैसिमहालागै माने जेलाव जाखांनायनि उनावबो सुक्ति जाखांनायनि उनावबो सम सम कर्टआव हाजिर जाबाय थानो गोनां जानायाव जोंनि माने मावथिफोरा एक्स मावथिफोरा गोबां माने रांखान्थिनि उसुबिदायाव माने गोग्लैनानै सोरबाया खारखोमानानै थानो गोनां जादों आरो बेजों लोगोसे जोंहा जेसेबांखिनि जोङो माने रिहेबिलिटेसन माने फिन दाफिननाय पुनर्संस्थापन जायखौ होनदों फिन दाफिननाय हिसाबै जोंनो सरकारा फ्राय माने 4 लाख करि रां होनायनि खोथामोन, दिनैसिमहालागै दिनै मावफुंजायाखै आरो बेजों लोगोसे जोंनि गेजेराव एक्स एनडिएफबि हिसाबै जायफ्रा दिनै गोमानानै दं आन्दलनाव फ्राय माने 7 साबासो गोमानानै दं। जोंनि दैदेनगिरिफ्राबो इरागदाव बसुमतारीजों लोगोसे जोंहा दौलि अनसुला दं, बिथांमोनजों हाब्रांमोन दं। दा बिथांमोनखौबो दिनैसिमहालागै जोङो न'खरनिसिम जों दिनै बिथांमोना दंना गैया, गोथाङै दंना गोथैयै दं, बेफोरखौ जोंनो इनफरमेसन दिनै जोङो मोननो हायाखै आरो जेसेबांखिनि जोंहा एनडिएफबिनि जानानै लोगोसे बर'नि आन्दलनाव जरित जानाय जेसेबांखिनि मुंख्लं न'खरफोर बै न'खरफोरनो जि एक्सग्रेसिया होनांगौमोन दिनैसिमहालागै बेखौ स्र' खालामनानै दिनै होनायनि बेब'स्थाया दिनैसिम जायाखै। नाथाय दुखुनांथावा जोंहा नैबेसो सम गोबां रोखोमनि राजनितिक दोलोफोरा जोंनि एनडिएफबिनि इसुखौ लानानै जोंखौ माने अननाय देखायफ्लानानै जोंनि आदाय खालामनो नागिरनायखौ जों नुनो मोनो आरो जोंखौ एनडिएफबिनि
जि फोर्स एक्स एनडिबिनि जायफोर फोर्स दं दिनै गोहो दं बेखौ लानानै जोंखौ गाव गावनि राजनिति सार्थनि थाखाय जोंखौ बोफ्ले खालामनानै दिनै जोंनि गोहोखौ लानानै दिनै राजखान्थि माने गोहो लानो नाजानायखौ जों नुनो मोनदों। दा बेखायनो जोंनि सेंग्राफ्रा दिनैसिमहालागै जिहेथु मोजाङै थांना थानो हायाखै, जोंनि मावथिफ्रा दिनैसिमहालागै मोजां थांनो हायाखै, एक्स एनडिबिफ्रा दिनैसिमहालागै माने पुनर संस्थापन मोनाखै, लोगोसे एक्स क्रिसियाफोर मोनाखै, जेलाव जायफ्रा दिनै जानानै दं बिसोरनि केस मब दङ आरो माने जायफ्रा दिनैहाय माने केसफोर दं बेफोराव उइद्र' खालामनांगौनि खामानि मावनांगौनि सार्थआव बा बेखौ जोङो दैदेननांगौनि सार्थआव बा बिनि थाखाय आवाज होनांगौनि सार्थआव आरो लोगोसे जोंनि एक्स एनडिबिनि जेसेबांखिनि मावथिफोर दं बिथांमोनाबो जे सामाजिक भाबे गाव गावनि न'खर गाव गावनि बिसि फिसाखौ जाहाथे मोजाङै लानानै रायजो जाहैनो हायो बेखौ जोङो दिथा होनो थाखाय बेखौ जोङो बिथांमोननि थाखाय जोङो खामानि मावनो थाखाय जोङो दिनै एक्स एनडिबि एस'सिएसन वेलफेयार एस'सिएसनखौ जों दिनै दानानै लानो हाबाय। बेवहाय जोङो एक्स एनडिबि वेलफेयार एस'सिएसन हिसाबै जों दिनै आं श्री रुजुग्रा मुसाहारि एम गेरेमा आंखौ आफादगिरि होननानै होदों, बिबान होदों। बिनिफ्राय जोंहा नेहाथारि दङ दिल रन्जन नार्जारि, एन दानस्रां बिथांखौ गाहाय नेहाथारि, बिनिफ्राय जोंहा माने बिनवाइल वारि डब्लिउ बिलिथि होनना बुङो, बिथाङा लेङाइ आफादगिरि, बिथिंजाय सेक्रेटारि दङ जोंहा बिके अलंबार, अजय भब्रा आरो अबिराम बसुमतारी अनजालु, बिनिफ्राय जोंहा फाइनेन्स सेक्रेटारि दङ लकनाथ नार्जारि। बेबायदिनो जों गासै 30सा सुबुंखौ लानानै जोङो बेखौ फुल फ्लेजेड जोङो बडि जोङो दानानै लानो हाबाय बा आफाद जों दानानै लानो हाबाय। आरो दा बे खम समनि गेजेरावनो दा बावैनो जेसेबांखिनि जोंहा जिल्लाफोर दं बे जिल्लाफोरखौबो जों दाफुंनायनि थाखाय दिनै माने थांखि लानाय जाबाय। खुलुमबाय। गिबियावनो एक्स एनडिबि वेलफेयार एस'सिएसननि गाहाय नेहाथारि जानानै आं बयनिसिमबो सिबिनाय आरो गाहाम हामलायनाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। लोगोसे रायजो राजा गासैनिसिमबो जोंनि एक्स एनडिबि वेलफेयार एस'सिएसननि जानानै गासैनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय। दिनै मोनसे गोदान आरो जारिमिन जोङो सुजुनानै जोंनि गासैखौबो नोजोर बोनानै जों दिनै मोनसे एक्स एनडिबि वेलफेयार एस'सिएसनखौ जोङो दाबोनाय जाबाय। मानो होननानै बुङोबा जों मोनफ्रोमबो कर्नारनिफ्राय खामानि मावनो थाखाय जों दिनैनि दिनाव आरो गोदानै बे एक्स एनडिबि वेलफेयार एस'सिएसनखौहाय जोङो बावहरबाय। बेजों लोगोसे जोंनि बर' समाजनि बर' रायजो राजानिसिम गासैनिसिमबो जोङो अनसायनाय आरो बोर एबा अनसुंथाइखौ जोङो मोनगोन होननानै जोङो मिजिंथिबाय। दिनै जोंहा एक्स एनडिबि हिसाबै गोबां इसुसफोर दङ, जाय इसुसफोरा दिनैसिमबो मोगथां महराव मोनाखै। माखासेया जाबाय, नाथाय माखासेया दंबावो। दा बेखौ जाफुंसार होनो थाखाय, बेखौ मोगथां महराव जोङो लाबोनो थाखाय दिनैनि दिनावहाय जोङो बे दिनै 15 तारिख अक्ट'बर, थामहिनबा दिनै 15 अक्ट'बरावहाय बे गोथार सानावहाय जोङो दिनै एक्स एनडिबि वेलफेयार एस'सिएसनखौहाय जों गासै बर' समाजनिसिम जों फोरमायथिनाय जाबाय। दा दिनैनि जोंनि खामानिफोरा बेनो जे थालांनाय जोंनि जेसेबांफोर इसुसफोर दङ, दिनै जों बेफोरखौनो दफायै मोनफा मोनफायै जोङो रोखा रोखायै जों खामानि मावलांगोन। आरो जोङो दिनै थि खालामनानै लाबाय, मानो होननानै बुङोबा साफा साफा बिबानगिरि हिसाबै जों दिनै गिलिर बिबाना जोंनि थाखाय आरो फैबावबाय आरो जोंखौ खाबु होबावबाय जे माखासे जाफुङै खामानिफोरखौ जाफुंहोनो थाखाय। दिनै जोङो जोंनि जे माखासे केस उइथड्र, दिनै बे केस उइथड्रफोरा जोङो दाखालि थांनाय 21 तारिख खालि जोङो CM सारजोंहाय रायलायनाय जादों गुवाहाटीयावहाय, दिसपुरावहाय। दा बेयावहाय CM सारा बुंदों जे मार्डारनि अनगायै, थामहिनबा 302 and 207 बेफोरनि अनगायै जेसेबांखि केसफोर दङ बेफोरो उइथड्र जानो थांगासिनो दं होननानै। आरो लोगोसे जोंहा रिहेबिलिटेसन हिसाबै मोनफुंनांगौ माखासे दंबावो, बेफोर जाहैबाय 678। जोंहा दिनै प्रग्रेसिभ, रन्जन दैमारि, एस आरो डि, दा दिनै मोनफा मोनफा ग्रुप हिसाबै जोंहा प्रग्रेसिभ हिसाबै 255,
एनडिबि आरडि हिसाबै 181 आरो एस हिसाबै 144 जोंहा बेबायदि दङ आरो एक्स एनडिबि जोंहा अमिनफोर दङ बिसोरहा 27 दा बेफोरखौ गासैखौबो सरजाबजोबनानै 678 जायो दा बिसोरनिखौबो फैगौ डिसेम्बर दाननि गेजेराव होफुंगोन होननानै सिएम सार बिथाङा फोरमायथिदों लोगोसे थालांनाय जोंहा माखासे एक्स ग्रेसियानि मुंख्लंफोरनि जे मोनफुंनाय जोंहा बेयो दासिमबो सर्टेज जायाखै मानो होननानै बुङोबा गोबां सिगाङाव कालेक्सन खालामनायफ्रा जानला मोनला जादों दिनै जोंहा सिनियरफोराबो थालांदों दा बेफोरखौ जाफुंसार होनो थाखाय जों दिनै बिटिआर सरकारजों थाफानानै जोङो खामानिफोरखौ मोनफा मोनफायै जोङो जाफुंनायनि लामायाव लांगासिनो दं दा दिनै जोंहा बै समाव जे सिटुवेसना जोबोर गाज्रिमोन दा डेथ सार्टिफिकेटनि खोथा फैदों दा सिटुवेसना गाज्रिखाय गोबाङानो दिनै डेथ सार्टिफिकेट गैया बाट हि इज एन्ड सी इज ए मस्ट सिनियर दा दिनै बिथांमोना सिनियर जानानै डेथ सार्टिफिकेट गैयाब्ला बिनि प्रायरिटिखौथ' जों होथारनांगोन बिनिखायनो जोङो दिनै मा खालामदों सरकारजों थानानै माखासे जाफुङै खामानिफोरखौ जाफुंनायाव जोङो सहस खालामदों बिनिखायनो जोङो दिनै सावरायनायनि गेजेरजोंहाय सिनियरफ्रा जाहाथे मोनफुङो जोङो बेखौ सर्टेट खालामनानै जेब्लानो सुबिदा एबा खाबु एबा राङारि अनसुंथाया फैगोन अब्लाना जोङो बिथांमोनखौ मोननायनि लामायाव लांगासिनो दङ दिनै जोंहा बेनिखायनो मावनांगौआ गोबां दङ जोङो जिरायनानै थानाय नङा जोङो मावलांबाय थागोन बाथ्रायाव दङ नोंगौ दायथ'आ जोबोद गिदिर मुखुब गाननायाव सहस नाथाय बेखौ पालन खालामनायाव जोबोद गोब्राब होननानै नाथाय थेवबो जोङो बेखौ नेवसिनानै थायालासेनो दिनै साफा साफा बिबानगिरि हिसाबै जोङो मावफुंनो थांगासिनो दङ आरो जोङो जाफुङागौमानि जोंनि बिबाननिफ्राय जोङो माब्लाबाबो गोजानाव थायालासे जों खामानिखौ मावलांगोन आरो दिनै जों गासिबो जयैनो दङ दिनै गोबां अनजिमानि गेजेरजों दिनैनि बे एक्स एनडिएफबि वेलफेयार एसोसिएसनखौहाय जोङो डिक्लेयार खालामनानै होनाय जाबाय आरो गासिबनिसिमबो मिजिंथिनाय थाबाय आरो फैगौ समाव हाबाफोरखौहाय जोङो मोनफा मोनफायै खामानि मावलांगोन होननानै जों आसा खालामनाय थाबाय गोजोन्थों गोजोनथाव खौरां टिभिएसनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि सीआरपीएफ केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा टिभिएसनि गारि लानो हागोन नोंथांमोना बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि टिभिएसनि गारिखौ लांफैनो हागोन टिभिएसनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि फुल टिंकि पेट्रल फ्रि एसवेर गिफ्ट आरो टिभिएस कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव टिभिएस कम्पानिनि गारिखौ लानो हागोन लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन